खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि जिब्रैनं चिरांदुवार बियाबाव मैया इउपिपिएल दोलोआ बुथ सनमिलन हाबाफारिखौ खुंफुंदों। दासान्दि इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्ला आरो मोनफ्रोमबो बियाबाव बुथ सनमिलन हाबाफारि एबा बुथ कमिटिनि मावथिफोरजों लोगो हमलायनाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। थिग बेफोरबादिनो मैया 14 नं चिरांदुवार बियाबावबो थाइखाजरा ओनसोलनि रायन' गेलेग्रा फोथाराव बुथ कमिटिफोरनि बिबानगिरिफोरनि लोब लोब नुजाथिनायनि गेजेरजों बे हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थाङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन बिटिआरनि बुंथिगिरि खाथिराम बर'जों लोगोसे रायजो सभानि एमपि रनगोरा नार्जारी, एम रनजित बसुमतारी, एम साइखं बसुमतारी, बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म, बारग'लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी, एमसिएलए माधव सेत्री आरो इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथांमोना मा बाथ्रा फोरमायखो बिथांमोननिफ्राय आबुङै मिथिनानै लानि फै। थांखिया इउपिपिएल को एखेबारे रुट लेभेलाव गोख्रों खालामनाय। दिनैहाय 14 चिरां 14 नं चिरां दुवार्सनि बुथ कमिटिफोरनि मेम्बारफोरखौ लानानै जोङो मोनसे बुथ कमिटि मिटिं लेंदों, बुथ सनमिलन। बेवहाय 22,600निबो बारा जोंनि बुथ लेभेलनि वार्कारफोर मावथिफोर बेवहाय ज' जादों। ओंथिया जाबाय मा, मोनफ्रोमबो बुथ कमिटि लेभेलाव जोंनि वार्कारफ्रा एखेबारे रेडि जाबाय फैगौ बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय। रायजोफोरजों बोरै रायलायनांगौ, मा खामानि मावनांगौ, बोरै थांनांगौ, बोरै थानाङा, बे गासै बाथ्राफोरखौ जों दिनै टेकनिकेलि जों सावरायलायदों आरो बिराद मोजां जालांबाय। बयबो फुर्ति आरो मोनसे बाथ्राया स्पष्ट जाबाय मा, 14 चिराङाव आरोबाव इउपिपिएलनिनो एबार देरहासार जागोन। बेबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों रायजो राजाफोरनि मुडफोरखौ माबायदि थासारियाव मोनो? मुल खोथाया जाबाय रायजो राजाफ्रा गासिबो नुनानै दङ जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिसि ओनसोलाव गोजोन थासारि फैदों, जौगानायनि खामानि जागासिनो दङ। दा गावजों गाव बुलाय सोलाय गैला, मिनि खुसि बयबो रायजो जानो हायो। बेखौ लुबैनानै दिनै जौगानायखौ नुनानै सान्थि गोजोनखौ लुबैनानै आरोबाव बिथांनि दैदेननायावनो गोजोन थासारिखौ हास्थायनानै जाहाथे मोजां सरकार मोनो, बे हास्थायनाया दङ। ओंखायनो आथिखालाव रायजो राजाफोरनि गोसोआ खोब मोजां आरो जोंनि वार्कारफ्रा जेरैबायदि मोनसे खामानि लानानै मावगासिनो दङ, बेखौ नायोबा रायजोजों आरो जोंनि वार्कारफोरजों, रायजो आरो जोंनि इउपिपिएलनि मावथिफोरजों जेरैबायदि जोंहा जगाजग दङ, बेवहाय रायजो राजाफ्रा गोजोनैनो जों नुदों आरो एबार जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो भट होगोन। बिपिएफ आरो बिजेपिनि अनगायै जा गोदानै जोनोम जानाय एपिपि राजखान्थि हान्जा अनजालि दैमारि बायदि, दा बियो प्रब्लेमफोर जागोन नामा, फेक्टरफोर जागोन नामा? राजनितियाव गोदान गोजाम जायखिजाया राजनिति हान्जायानो सोरबा भट गेलेयोबा बे फेक्टरानो जायो। बेवहाय खम बेसि सोरबा जागोन, बेवहाय आङो बे फेक्टर नङा उमुगा फेक्टरसो बिदि बुंनो लुबैया। बिथांमोनाबो जुदि नैबे 14 चिराङाव जुदि सोरबाया गेलेयोबा बेथ' 10 जनसोखौ बोलांगोन। गतिके जोंथ' इउपिपिएल हिसाबै लुबैनाय नङा जे 10 जना बेनाव थांथों। थ' गतिके 10 जन मोननायाबो मोनसे फेक्टर। दा गतिके बहाय जेबो बुंनांगौ खोथा गैया। खोथाया जाबाय मा, आथिखालाव बिराद गोजोन थासारिखाय बयबो राजनिति हान्जाया गोजोनै खामानि मावनायनि सुबिदा मोनबाय, जि सुबिदायानाखि बिपिएफनि दिनाव गैयामोन। दिनै इउपिपिएलनि दिनाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकार, दिनै बे 5 बोसोराव बे परिबेसखौ मोनबाय। गतिके रायजोफ्रा बे बाथ्राखौ बुजिदों। गतिके रायजो राजाफ्रा बेखौनो लुबैदों, सान्थि गोजोना थाबाय थाथों, मोजां सरकारा थाबाय थाथों, ओंखायनो इउपिपिएलनो जों भट होनांगौ। बेथ' मिनिथावना बाथ्रा। 15 बोसोर बिसोरो रायजो राजाफोरनि अननाय मोननानै सरकार दाबाय, नङा होमबा? 15 बोसोराव बिसोर 1500बो हा हुनि जेंना सुफुंनो हादिया। खिन्थु जों 5 बोसोरानो जाजोबाखै, 4.5 बोसोराव जों 3 लाखनि बारा न'खरनो जोङो हा रानबाय। बेथ' रायजो राजाफोर नुदों। दा दिनैहाय बिथांमोना जुदि बुंफिनो पावारावबो फैनाय नंला, गोमालांजोब्बाय, हाग्रामा महिलारि बिथांखौ गारनानै लिडारफ्रा खारजोब्बाय, इउपिपिएलआव गासिबो ज' जानो दिनै खामानि मावनो फैजोब्बाय, बे बुब्लियाव आरो सोरनोबा खोथा होनायखौ रायजोफ्रा बिसासाव लागोन ना? रावबो बिसासाव लाया। गतिके बिथांनि बाथ्राफ्रा दिनैहाय खुनु जुक्ति गैला आरो बेखौ रायजो राजाफ्रा रावबो खोनासङा।